बिथां राकेश सारमोनाबो जाबायदि जायगा जायगा थांनानै बाथ्रा होबोदोंमोन बेफोरबायदि बाथ्राखौ दिनैसिमबो मोनसेबो माने मावनानै होनो हायाखै। बेखायनो बिथांमोननि गासै साननाय आरो मावनायफोरा फेलें जादों। दिनै बिटिआर सुक्ति हिसाबै बिटिआरआ जेबो माने खामानिखौनो मावनो हायाखै। बेखायनो आङो दिनै गासै दुखु मोननानैनो आङो दिनै बिपिएफ हानजायाव माने जइन जानाय जादों। नै दिनै उदालगुरि टु बाक्सा, उदालगुरिखौ बेलेगनो हेगारनो नागिरदों। सोरनि आखायाव थांगोन बियो? फिथा हानो गोनांबा हेमन्त बिश्व शर्मा सारखौसो लिंहरो। दिनै जोंनि बे बिटिसिनि माने सिएम सारा हानो हाया नामा? प्रमद बर' सारा हानो हाया नामा? गिबि गिबियावनो गासै रायजो राजानिसिम रंजालि बैसागुनिसिम लानानै गोदान बोसोरनि हामलायथि बावग्रोनाय थाबाय। आंनि दिनैनि प्रेस मिट होनाया आं प्रेस मिट होनायनि गुबै थांखियानो जाहैबाय माने थांनाय 12 खालाराव माने आङो जि माने बोरिमुख जायगायाव मोनसे बिपिएफ हानजाया मास रेलि मोनसे लादोंमोन। बे जि मास रेलि प्रग्रामाव आङो दिनै माने इयाव मोनसे जयनिं प्रग्रामबो दंमोन बिथांमोना माने आं बेयाव जयनिं जादोंमोन। आरो बे जयनिं जानायनि हेंथायै जे माने बिथांमोन जा माने इउपिपिएल हानजानिनो लाइमोन गांखंनि जिथु दैमालु रामसियारि बिथांमोना जाबायदि आंखौ गाज्रि सोंखारिबाय दङ, बे सोंखारिनायखौ आं दुखु मोननानै आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोनखौ आं बुंनो सानो जे माने आं माने बिदिनो माने सोरखौबा माने दालाल खालामनाय, माने सोरनिबा माने बिल्डिं माने बिदिनो थाखा फैसा लानानै फैनानै बिल्डिं खानाय बेफोरबायदि गाज्रि माने आंखौ बुंथिबाय थादो। माने बेबायदि बुंनायखौ आं गोबां दुखु मोनो। खारन आं दिनै मायबा मोनसे बिजनेस खालामनानैसो आं बेफोरबायदि न'खौ खानाय जादों। आरो आं दिनै आंनि गुबै बिपिएफ हानजायाव जयनिं जानाय प्रग्राम माने जानायानो जादों बेनो जे आङो माने आंनि नांगौ बायदियै बा गासै रायजो राजानो बाथ्रा होनाय बायदि दिनै बिथांमोना मावनानै होनो हायाखै। बेखायनो आङो बिथांमोननि माने बुंनाय जायगा जायगा बुंनानै फैनाय बाथ्राफोरा दिनैसिमबो मोनसेबो जाफुङाखै। बे जाफुङैनि थाखायनो आङो दिनै माने बिपिएफ हानजायाव माने जयनिं जानाय जादों। बा बिदिनो गासै रायजोफोराबो जोंनि सायाव माने गोबां मायबा मोनसे मोजां खामानि जाफुंसारगोन होननानै आसा खालामदोंमोन। खिन्थु दिनै बिथां राकेश सारमोनाबो जाबायदि जायगा जायगा थांनानै बाथ्रा होबोदोंमोन बेफोरबायदि बाथ्राखौ दिनैसिमबो मोनसेबो माने मावनानै होनो हायाखै। बेखायनो बिथांमोननि गासै साननाय आरो मावनायफोरा फेलें जादों। बे फेलें जानायनि थाखायनो आङो माने जयेनखौ जाहैनाय जादों। आंखौ बुंदों माने आं सासे भटार्ससोमोननो। भटार्सबा दिनै बिथांमोना आंखौ माबायदि प्रेस मिट होनो हाखो? आं जुदि इउपिपिएलनि सासे भटार्सल'बा बिथांमोना आंखौ एसेबां गाज्रि बुंनो लागा खुनु बाथ्रा गैयामोन। खिन्थु आं बेखौनो दुखु मोनदों। खिन्थु आंबो सासे फाइनान्सियेल सेक्रेटारिमोन प्राइमारिनि। बेखौ गासै रायजो राजायाबो मिथिगौ। बेखायनो आं दुखु मोननाय फोरमायो दि बिथांमोना माने बिदि जानला मानला प्रेस मिटनि गेजेरजों हानि दालाल माबानि दालाल बेखौ बुंनो नाङामोन। दिनै बिथांमोना सोरनिबा जौ सेरेब लोंनानै बेफोरबायदि गाज्रि राव बाहायनाय बा गाज्रि आखु दिन्थिनाय बेफोरबायदिखौ माने रायजोनि सिगाङाव देखायनो नाङा एबा जोंनि सिगाङाव बुंथिनो नाङा बा देखायनो नाङा। आं बेखौ आसा खालामो। साननानै नायफंबाय नोंसोरो दिनै बबे लामाया मोजां जादों, बबे जायगायाव मा खामानि डेभेलप जादों, दिनै बिटिआर सुक्तिया मा लाबोनो हादों? दिनै थाखानाय सम्पतियासो गोमालांगासिनो दं। दिनै नोंथांमोन बायदियानो जुदि बेफोरबायदिखौ जुदि साननो रोङाबा, दा जों बायदिया बेफोरबायदि साननो रोङाबा, दिनै बिटिसि एरियाया माबे लामाजों थांगासिनो दं? बिटिसिखौ सोर रैखा खालामगोन? दिनै नों आंहासो रैखा खालामनो गोनां दं। खारन साननानै नाय, जोङो दिनै जोंनि जिउनि थाखायल' नङा, दिनै गासै रायजो राजानि साननाय गासै रायजो राजानि सुबिदाखौबो नायनांगोन आरो जाबायदि रायजो राजाया लुबैदोंमोन बेफोरबायदिखौबो होनो हानांगौमोन। दिनै बिटिआर सुक्ति हिसाबै बिटिआरआ जेबो माने खामानिखौनो मावनो हायाखै। बेखायनो आङो दिनै गासै दुखु मोननानैनो आङो दिनै बिपिएफ हानजायाव माने जयेन जानाय जादों। आरो बिथांमोना फंनैसो बुंबावदो जे माने आं बिल बानायोब्ला माने थाइसेखौ थाइबा गाहाम लिरो होननानै। दिनै आं बेफोरबायदि लिरनानै सोरनो होदो? दिनै राकेश सारमोन बायदियाबो बुंनो हाया, बापन आदामोन बायदियाबो बुंनो हाया।
आं जि बेफोरबायदि 2 नाम्बारनि बिल खालामदों माबा खालामदों दिनैसिमबो आं आंनि जाखिनि प्राइमारि हिसाबै बा ब्लगाव आं थाइसे थाइनै हरनाय बा प्राइमारि हिसाबै आं खरसा खालामनाय बेफोरबायदि बिलखौ आं दिनैसिमबो आंनि थाखाय एसेबां खरसा जादों होननानै आं दिनैसिमबो रावनोबो हिसाब होफेराखै खिन्थु जाय बिथांमोन बायदिया आंखौ दिनै सोंखारि होनना बुंदों बिथांमोन बायदियानो आंनिफ्राय जौ सेरेब दाउ बेदर अमा बेदर जादोंमोन खिन्थु बिथांमोन बायदिया दिनै आंनिफ्राय जानानै खिन्थु आंखौनो सोंखारिदो रायजोनि सिगाङाव लेथ्रा माने सिनायथि होदो खिन्थु आं बेखौनो गोबां दुखु मोनो खिन्थु बेफोरबायदि नङा गावसोरनो जादो गावसोरनो लोंदो गावसोरनो खरसा खालामदो आंनिफ्राय फैसा लांदो आं दिनैसिमबो रावनोबो आं बेफोरबायदि माने खरसानि बिल रावनोबो लिरनानै होआखै नाय नोंथांमोना आंनि फाइनान्सियेल सेक्रेटारिया आं जुदि सासे भटार्सबा बेखौ नोंथांमोना थांनानै राकेश सारजों रायलायथां आं माबायदि खरसा खालामदोंमोन आं मानो फैखो इयाव नोंथांमोना थांनानै खेबसे रायलायथां राकेश सारजों राकेश सारा बुजायगोन नोंसोर साला इयाव जखाय सेरेब लोंनानै जानला मानला बाहायगोन जौ सेरेब लोंनानै जानला मानला जेराव मेरावनो बाथ्रा बुंगोन बियार गंसेयाव सोरदोबा बुरखायजागोन बिबा नोंसोरनि बिनो मोजां माबा राजनितिक नामा itu कुनु दिन राजनितिक जानो हाया सासे राजनितिक जानो गोनांबा रायजोखौ सलायनो गोनांबा रायजोखौ बुजायनो गोनांबा माबायदि जानांगोन सासे मानसिया 100 जन मानसिखौ बुजायनो हानाय जानांगोन बिसोर राजनितिक खालामनो हागोन नों जुदि बिदि जखाय सेरेब लोंनानै सोरनिबा माबानायखौ सोंखारिनानै बुङोब्ला नोंनि सिनायथियाथ' मोजां थानाय नङा दैमालुमोन बायदियाथ' मा मानसिलै बियार गंसेयावनो माने फिदिं जाग्रा मानसि बिफोरो आं दानो लिंहरबा दानो फैगोन बिसोर लोंनो जुगलमोन बायदिया मा मानसिलै बे इन्द्रेश्वर राभायाथ' खासे बे माबा फेरि बेपारिसो दाख्लै बुंदोंमोनथ' सोंलाय बियो आंजों आंबो थांगोनथ' आं नोंसोर थांग्रोदो नों थांग्रोदो आं बिथांजोंथ' रायलायदो ना इन्द्रेश्वर राभादोनो थांनानै जे नों थांग्रो आंबो उनाव 1000 जन लांगोन आं मायबा मोनसे पस्ट लानानैसो आं सेन्ट्रेलाव रायलायहैगोन जे दिनै आंखौनो बेफोरबायदि प्रेस मिट होनो गोनां मा दं आरे आं सासे भटारबा आंखौ प्रेस मिट होनो लागा कुनु बाथ्रा गैयाना आं दिनै नोंथांमोननि सिगाङावथ' आं फाइनान्सियेल सेक्रेटारि होननानै बुंनो थाङाखैमोन आंथ' जनासो दङमोन न'आव आंनि मावनांगौखौ आं मावबाय दोङो आं दिनै मायबा मोनसे दुखु मोननानै आङो दिनै बिपिएफआव जयेन जादों खिन्थु नोंथांमोना आंखौ बुंनो लागा कुनु बाथ्रा गैया आरे नोंसोर डेभेलपनि खामानि मावना देखाय रायजो राजाया नोंसोरखौ मोजां मोनगोन रायजो राजाया नोंसोरखौ अनसायगोन दिनै उदालगुरि टु बाक्सा उदालगुरिखौ बेलेगनो हेगारनो नागिरदों सोरनि आखायाव थांगोन बियो राननानै मानो जानो होनो थाखानाय बुस्थुखौ बिटिसि एरियानि सम्पति बिटिसि एरियायावना लाखिनो हायोबा बिसो जों जुदि दिनैनि समाव बिटिसि एरिया हिसाबै जोङो जुदि माने 1000-1500 जन जुदि फार्स्ट क्लास थिकादार जुदि जों बानायना लाखिनो हायोबा जोंनि जायगाया हदाय सोरां जानानै थागोन नोंथांमोनाथ' बेफोरबायदिखौ सिमां नुवाखै लोंनानै जानानै अबावबा साथाम साब्रैजों अबावबा जनाय लोंनाय गाज्रि रायलायनाय बेखौसो सोलोंनानै लादो आरो एसे सिखायना ला भाइहात नोंनि थाखायल' नङा बे बुस्थुआ गासै रायजो राजानि थाखायबो आरो नोंनि गथ' गथायनि थाखायसो बेफोरो जोङो दिनै मोनखानाय बुस्थुखौ खोमाना लानो नाङा अलरेडि जोंहा 9 थांबाय 9 समस्थियाव गलांबायानो आरो साननानै नाय दिनै राकेश सारमोनाबो एसे सिन्था खालामनो गोनां दङ दिनै मायबा मोनसे फिथा हानो गोनां बा हेमन्त बिश्व शर्मा सारखौसो लिंहरो दिनै जोंनि बे बिटिसिनि माने सिएम सारा हानो हाया नामा प्रमद बर' सारा हानो हाया नामा प्रमद बर' साराबोथ' हाना होनो हायो मायबा मोनसे उद्दुदनि खालामनो गोनांबा दिनै माने हेमन्त बिश्व शर्मानि सारनि नामखौ लाग्रोयो मालायनि नामखौ मानो लानांगौ जों जुदि दिनै बिटिसिखौनो जुदि बा बिटिआरखौनो जुदि नोंथांमोना नांगौ बायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोदोबा बुंनो हागोन बायदि मावनो हागोन बायदि जुदि खालामना लाना फैदोबा बेफोरबायदि नङा आं गोबां दुखु मोनो जायखिजाया गासै रायजो राजाफोरानो माने खौसेथि जानांगौ आरो बिटिसिखौ रैखा खालामनांगौ जोंनि बिटिसि एरिया माने बिटिसिनि जाबायदि जों बेरा होनांगौ बे बेराखौ जों माने खौसे जानानै मोजाङै लाखिनांगौ बेयाव जाथि गुस्थिजों माने कुनु बाथ्रा फैया जा माने बिथांमोना माने बिटिसिनि बाउन्डारियाव थानाय बिथांमोना माने खौसे जानांगौ आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने गुरै खावलायहरनानै बेखिनिखौ बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन
पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।